गारिया नै ओरैबायदि मानसि फैखादों आरोना थुब्लावखौबो खेबफानोसै हां माने थुब्लावा ओरैजाय दं आरोना अफ्रिमोनहा बैस्रा सानदों दहाय मिथिं बुलायलायदोंमोन आरोना ओमफ्राय दा मिलायहोफिनबाय आरोना लोगोफोर नै एमजिजों थुखि नार्जिजों दिनै मिलायफिनबाय आरोना गासिबो जों गामिनि रायजो बिहावखौ खुलुमनांगौ ओरैबो ओरैबो नै एमजिनि न'आव दोनहैफिननो नागिरबाय आरोना हिनजाव गोदान बायदि गोदान जाफिनबाय आरोना लोगोफोर। नाम अरिजिनाला बा बेना बैनिखौ होनदा हौवानिखौ एमजे नो मा अरिजिनाल नामा? औ लायै लायै जाफैबाय थानो हागोन नंदोंमोनदां जायगायाव सिनायाखैमोनदां। अनेक लाइट दंबावो। बिसोरो जेबो आयेनबो गैया। आयेन गैया बिसोर। गामिनि रुलसो सोलिगोन बेयाव। फिसालाबो लोगो लादों नो। खेबनांगौलै। बिदिखौ मबाइलाव लाजायो। भाइरासफोरखौ।